Everyone, welcome to back my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै दंफायो उदालगुरि रौता एनुवेल कनफारेन्स एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जाबाय मेन पेन्डेल आरोना नियम मानसि जिरायगोन मिटिं जागोन। नोंथांमोना जाय फैनो गोसो बिथांमोना फैनानै नायबानो जाबाय। जा मोजां साजायखादो नोंथांमोना फैयोब्ला डाइरेक्ट नैबे डाइनिं हलाव फैखाबानो जाबाय आरोना ओंखामखौ जानो। ओंखामखौ जाखानानै जेराव बेरायनो हासिगोन आरो बेनो डाइनिं हला। नोंथांमोना फैनानै ओंखामखौ जाफैखाबानो जाबाय आरोना। गोजोना जेराव थायो दुखुआबो बेवहायनो लोगो लायो। सुखु दुखुआ रावनिबो असेथार नङा, रावनिबो असेथार नङा। असेथार नङा, रावनिबो असेथार नङा। गोजोना जेराव थायो दुखुआबो बेवहायनो लोगो लायो। गैयामोनबोला मुलुगा बेसेदि खोमसि दरसि। ठाकुर नों गैयामोनबोला मुलुगा बेसेदि खोमसि दरसि।